So friends, जों नै दानै खादा लाबाय मादार दांदों थास' बिथ्रि खानो थांसै नायलांबाय थादों नै दा मादारा खाबाय दं जोंहानि लामानि दङ ना इखिनियाव Sini जोंनि फिल्ड याव दिवालियाव फुजा जायो आरो सेमा फुजा सानबाबो साथिला सोखादो जाबाय जोंनिया खानाया नै जोंनि फुजा खालाया गोदाजों बर्फ आ रही है वो गर्म हो गई ना गर्मी हो गई बर्फ हो गई दा थालिर बिलाइखौ दाननोसै थालिर बिलाइयाव होगोन नालाय सावनानै जागोन हास'बाय आरो बुजायैनो लानांगौ थालिर बिलाइखौ बिलाइखौ बासिबाय दानिया जों दा बिलाहि ओमफ्राय सामब्राम गुफुर आरो फालु गोथांखौ हाना लाबाय आरो ना ओमफ्राय बेखौ पेकिं खालामसिगोन नै देखो बुरी आई है अभी बाद में आऊंगी हाँ क्या लेने आई आ जाओ जल्दी से देख के थालिर बिलाइखौ हाना लाबाय मादार साबनांबाय आरो सावगोन ओमफ्राय अराव सावबाय बायना जास्लायस्लाय ना ओरैनो आरो बर'फोरा बासियोना दानिया बानानै बायनाय मैगंखौ गोथाव मोनोना बानानै मावनो नागिरा मा होनो फागुननि लास्टआव आरो बैसागोनि सिगाङाव इखौसो जानांगौ ना थेबा बेसि माननाया गैया जायो आरो दानिया इखिजा मोदोमबाय नालाय नै दोलथायनांसिगोन आरो सोखांबाय दानिया उनावनो मोनसिगोन आरो इयो ओमफ्राय दानिया जोंनिया दा जों इखौ खुरैयाव लानोसै मोदोमखाबाय जा मोदोमखाबाय नै वा दानिया जानायथाव होबाय So guys, wow, ji hojja thanang sakina naidwon ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड